दा जों फेब्रुवारि मार्चआवहाय दिसपुरनि दरजाखौ जों जोखावहैनाय मानगोनां रनजित बसुमतारी बिथांखौ जों सोंदों जिहेतु बिथाङा दिनै हा हुनि थाखाय हा हुखौ रैखाथि होनो थाखाय गोबां सम एनडिएफबिनि जानानै बिथांमोना सोमावसारदोंमोन नाथाय दिनै पावाराव थानानै गोहोआव थानानै दिनै बिथांमोना दिनै 6 शिड्युल ट्राइबेलफोरनि हाखौ जितु भारतनि संबिधानावनो दिनै बिथांमोना मोनामोन नाथाय बिथांमोना दिनै मा खालामनो सानदों बिथांमोना स्पष्ट जोंनो क्लियार होनांगोन आरो बिनि गेजेरावहाय सोरबा अफिसार्स सोरबा मिनिस्टार सोरबा दिनै मन्डलफ्रा इनभल्भमेन्ट दंबा बिनि दायनि साजाखौ बिथांमोना लाफानांगोन खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे गोनांथार खौरां लानानै फैलायबाय रायजोफोर आलादा बड'लेण्ड होननानै बुङोब्ला गासै बुहुमाव थानाय बर' रायजो राजाफोरनि थैया गोदौफिनो बनसु आफादा आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिननो थाग थियारि जानायखौ जोङो बे समावहाय नुनो मोननाय जादों बनसु आफादा आलादा बड'लेण्ड मोनागौमानि थाद'नाय गैयै सोमावसारगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथांमोना बुंबोबाय थानायखौ जोङो गोबांबार जोङो नुनो मोनबोगासिनो दङ दा बे समावहाय बनसु आफादनि गाहाय आफादगिरि बनजित मन्जेल बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायदों बिथाङा मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रो भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावहाय नोंथाङा मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै गोदान बोसोर आरो फैबाय थानाय मागो दमासिनि सायावहाय गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय बर' माहारियारि फरायसा आफादा नैबे जोंनि बेंटल चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटल नैबे बेंटल भवनावहाय सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंखौ दिनै लानाय जादों आरो बे सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंआवहाय जों गोबां सावरायनाय जादों आरो बेनि गेजेराव मेजरथार डिसिसन हिसाबै जे जोंहा फैबाय थानाय समाव बनसुनि कनफारेन्सखौहाय नैबे बेंटलावनो 14 आरो 15 मार्चआवहाय लानाय जाहैबाय आसा खालामदों बयबो रायजो राजा नोंथांमोना फैनानै बे बनसुनि कनफारेन्सआव बाहागो लाफैगोन आरो नैथियावहाय बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जितु 2025नि फेब्रुवारिनि गेजेरावहाय आसामावहाय आसाम एसेम्बलि जानो थांगासिनो गतिके बेयावहाय बर' माहारियारि फरायसा आफादा गिबि खेब बे बनसुनि देरसिन सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट सोरजिनायनि जि थांखि बे थांखिखौ दिनै दिसपुरावहाय जोङो धरना लाहैनायनि जि थांखि बे थांखिखौ दिनै जोंनि बे दिनैनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभनि गेजेरजों दिनै लानाय जाहैबाय दा जों फेब्रुवारि मार्चआवहाय दिसपुरनि दरजाखौ जों जोखावहैनाय आरो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि बे धरना बेखौ जों लाफुंनाय जासिगोन आरो बेजों लोगोसे जों गुरै बनसुआ जों खावलायो जाहाथे बे हाबाफारियाव बे दिसपुरनि जि धरना बे फैबाय थानाय फेब्रुवारिनि आसाम एसेम्बलियाव जि लानो गोनां बनसुनि हाबाफारि बे हाबाफारियावहाय बयबो आसामनिनो मोनफ्रोमबो ओनसोलनिनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ लोब लोब फैनानै जोंजों बाहागो लानो थाखाय जों गुरैयैनो खावलायहरनाय थाबाय जितु मासबाद रेभिनिउ सार्कोलावहाय जितु ट्राइबेल बेलेन्स ब्लक दा दानि बिटिसि 6 शिड्युल गोलैनाय बे एरियायावहाय जितु नन ट्राइबेलफ्रा जितु हानि पाट्टा मोन्दों बेखौ खोनानानै जों जोबोद दुखु मोन्दों जितु जों मिथिनो मोननायावहाय जे मासबाद सार्कोलावहाय गोबां नन ट्राइबेलफ्रा दिनै कास्टलेन्डनिफ्राय ट्रान्सफार खालामनानै बे बिथांमोना पाट्टा हा मोन्दों बेयो जोबोद दुखुनांथाव आरो बेयाव जों सान्दों बे 44 जन बिनि गासिबो फाइल नाम्बार आरो बिनि लिस्टआ जोंनियाव दंफैयो दा बेफोरबायदि हालोदा दिनै खेबसे नङा खेबनै नङा गोबांबार जाबाय दा थांनाय समावबो बिथांमोना गोबां नन ट्राइबेलफोरनो लेन्ड एलटमेन्ट होदों जाय 2016नि पेन्डिं लेन्ड इस्युमोन जाय बे थांनाय 2016नि उनावहाय बिथांमोनहा हा पाट्टा मोनाखैमोन ट्राइबेलफोरनि हाखौ बायनो मोनाखैमोन नाथाय थांनाय 2021नि 1 जानुवारियाव लेन्ड मेलानि थ्रुयै नन ट्राइबेलफोरनो गोबां हा होदों आरो बे गासिबो डकुमेन्टसा जोंनाव दङ आरो दा गोदानै जितु मासबाद
सार्कोलावहाय जिहेतु ट्राइबेल बेलेन्स ब्लक गोलैयो आरो दानि 6 शिड्युलावहाय दि कास्ट लेन्ड हाखौ गुबुन नन ट्राइबेलफोरनो दिनै 44 जन 40 जननि बारा बिथांमोननो दिनै लेन्ड एलटमेन्ट होदों। दा दिनै जोंनि बिटिसिनि लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथांखौ जों सोंदों जिहेतु बिथाङा दिनै हा हुनि थाखाय हा हुखौ रैखाथि होनो थाखाय गोबां सम एनडिएफबिनि जानानै बिथांमोना सोमावसारदोंमोन। नाथाय दिनै पावाराव थानानै गोहोआव थानानै दिनै बिथांमोना दिनै 6 शिड्युल ट्राइबेलफोरनि हाखौ जिहेतु भारतनि संबिधानावनो दिनै बिथांमोना मोनामोन। नाथाय बिथांमोना दिनै मा खालामनो सानदों बिथांमोना स्पष्ट जोंनो क्लियार होनांगोन आरो जोंनो मोनफ्रोमबो बनसुनि दैदेनगिरिखौ आं खावलायदों बे मिडियानि गेजेरजों जे नोंथांमोना मोनफ्रोमबो रेभिनिउ सार्कोलाव दिनै हानि इस्यु जि जेंना जानानै थांदों बिनि सायाव आरटिआइ होनांगौ आं गोख्रों भाबै जोंनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ आं अर्डार हरो आरो बिनि गेजेरावहाय सोरबा अफिसार्स सोरबा मिनिस्टार सोरबा दिनै मण्डलफ्रा इनभल्भमेन्ट दंब्ला बिनि दायनि साजाखौ बिथांमोना लाफानांगोन। दा आं बनसुनि जानानै गुरैयैनो खावलायदों दे बे इस्युआ दिनै हानि इस्युआ दिनै जोंनि बर'नि गिदिरथार इस्यु। बे इस्युनि थाखायनो दिनै आलादा रायजो सोरजिनो थाखाय गोबां आफादा दिनै आन्दलन खालामदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना बे समायसाखौ पावाराव फैनायनि उनाव सरकार दानायनि उनाव बिथांमोना जेबो दायथ' लायाखै। बे दिनै लाजिथावथाव आरो दुखु मोनथावथाव आरो बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै बिनि सायावनो जों गोख्रों भाबै जों दायथ' लागोन आरो सोरबा इलिगेलि सोरबा मण्डलानो जाथों सार्कोल अफिसार्सआनो जाथों सोरबा पुलिसानो जाथों सोरबा मिनिस्टार्सआनो जाथों सोरबा एमएलएआनो जाथों सोरबा इनभल्भमेन्ट दङब्ला बेवहाय जों खुनु कनसिडारेसन होनाय जानाय नङा आयेननि बेबस्था लानाय जागोन। गोजोन्थों।